खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगसाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सय माजे जो फगबाननाय महर लानो सोनाबर दामुगै इनफाय ब्लग्सखौ फरायजोबगासिनो नामजाबाय हानायमाने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय नायदो थफ्ला थफ्लि लानानैहाय साथाम सुबुङा फुजा बन्द मोननाय लोगो लोगो एसे रेस्ट लाहैसै देहाफोरखौ एसे फ्रेश खालामनानै फैनोसै होननानैहाय ओंखारबाय आरोना बन्द मोननाय लोगो लोगो थाला होननाय बायदि नानि खारनाङा ओमफ्राय रिक्सा मोनाखै साथाम मानसिया बिदिनो नांगौआवथ' मोनखाया नालाय खमाव मोनोबो सोर हायनो हाला बेगा हाखायो दा आलासि जाहैनो लागियालाय गोरा जाखायोना नै ओंखारबाय आरोना फैदो दैयानो साफा मोनफानायलाय फ्लाक्सानो मोननै मोनसे आंनि आहा लादों दै गुदुं फिसाजोआबो लादों गुसु फिसालायाबो लादों गुसु बेहा बथलावनो बेहा फ्लाक्सावनो भगबान माने दैयानो मोनथाम साथामनि आरोना गारि फैगौ आखाइ हमनो फै मा गारि मोनो दा डाइरेक्टथ' मोनगोन ना मोनलाथाय मोनाबा ससे थांसै आरोना ससेयावनो नेदोंमोन आरोना ससेनिफ्राय गाखोनोसै होननानै ओमफ्राय नेबाथाय फैयाब्रा ओमफ्राय मालाबा जै रिक्सा गाखोबोबाय ससेयाव ग्रोब लोगो मोनो इयाव गिसिसो मा जिरायनाङा रिक्साया सिनायसो ससे ओमफ्राय एसे आगोलाव गंसे थांबावबायना मामोनथाय मोजां नुहुराखै आरो जायखिजाया विंगारमोन पासटानाव थांथारसै ओमफ्राय मोनबायबो नै सिदा ज' जिरायनो मोनासै फिसालाया आगोलाव जोंहा बिमा फिसा गुलादायाव आरोना ओमफ्राय दसे उनावहाय अबहायबा मानसिफोरा ओंखारबायना ओमफ्राय फिसालाया बिमाजों फिउ बारबोबाय आरोना उन्दुनोबो ओंखारबायमोन बिमाजों सिथाबग्रा मानसि आंबो जा गोदो गोदो उन्दुनो ओंखारदों उफाय गैया ओमफ्राय सासेयानो गोदो ओमफ्राय दसे थेनथ'बाय आरोना जोङो ओमफ्राय ओंखारबाय जोङो बेहाय लगे लगे आरो मोनसे गाखोफिनबावनांबाय मानो होनबा जों डाइरेक्ट गारिखौ मोनाखिसै नालाय एबारना बेबो विंगार आरोना दानो मोनहैगोन बेथ' खाथिसै नालाय सिन्था गैया दाबो आरो गलादायावसो दं स्टानाव सफैनायजों खोमसि फैनायजों आरोना बेलासियावसो ओंखारखानाय नालाय ससे गाखोनायजों जाबजों खोमसिबोलायबाय नै ओमफ्रायहाय दुर्गा मानि फुजा ना जि मोजां साजायनाय नुबोबाय जोङो दाबो कमप्लिट जाथ'वाखै मोनसेबो आरोना जाखिनि नुबोदों साजायहांनाय जाखिनि नुबोदों साजायहांनाय आरोना फाइनालि बलांगुरि बास स्टेन्डआव ओंखारनानै ओमफ्राय नायदो गुदुं माबा नुबाय माबा जानो मानोसो जालायबाय नों बार्गार ना मा लाखो बाबा हट गैलालै ब्रेड लाबाय गाबोन जानो फट' हल गाव लानो हर दे पापावै लाग्राया नोंसो फाइनालि खोमसि खोमलाव जानो मा आलदा नुफैदोंथ'लायथ' मा नै बिनि औवाया गैला दानस्रांबाय बै आबौमोना दाख्लै खिसा हरदोंमोनथ' नैबे बिफां मोनसे दंमोन ना ओंखायनो मा लांदां नुबाय थादों येस सनाफोर जों बिजिनियाव फैदों आरोना फाइनालि मोनफैबाय हनै फैस्लाब मोनि दखानदारा नुनानै गोसोखौ स्रां मोनखाबाय खोमा कास्टमारफोर फैदों होननानै खम जारला हाबहैग्रोनोसै जोबोद मेंनाय मोनबाय आरोना थुदो नोंलाय माथो खालामबाय थादों माथो सेर फाल्लासो दांबाय थादों मैथाथा जाबोलायबाय आङो ओमफ्राय सानै सुबुङा बिबैनि टिभिखौ दखल खालामफैबायानो ओमफ्राय जारनि खालामनानै जा ख्लाब सागांबाय आरोना आङो मा गाइखेरबो एसे लाबोखादों आंहा आरो दंखायो ओंखाम संग्रा हाबहैसै लागाव जेनफैबायानो आङो नै आइजों आंजों साहा ओमफ्राय गथ' सानैनो गाइखेर एफा होबाय आरोना फंबाया लोंलानो जों लोंनोसै गोदौथोंसै एसे मोजांनो ओमफ्राय बेलेगा जागथाख आङो लोंथ'वाखैमोन साहा सिनिफोरखौ आरोना दा उफाय गैला टारगेटआ मामोन फुजासिमल' खालामोन आरोना फुजासिम लोंथ'ला र' होननानै ओमफ्राय फुजानि उननिफ्राय गेरेन्टि गैखायामोन आरोना ओमफ्राय लोंसै आरो बेयावनो लाबोबाय आं 1.5 केजि जादों नामा ना बारदों एसे 1.5 केजि ग्रोब बाराखैबो खमायाखैबो जाहैदों सुबावलायो जानो लागा दाउखौनो आइनि जात जेन बायनायसो बेबायदियानो थिगथा जागोन आरोना बारा गोराबो नङा बारा गुरैबो नङा बेखौ जानानै राखांलायसिगोनलै आङो दुब्ला जानाया बोरैबा जानाया मोनानि आदारा हा
ओरैनो जानोसै रोसि एफा गिदिरा ओमफ्राय रोसि जेब जेब गोथाव जागोनसै बेहाय बिदि गिदिराथ' दे रोसि जेब जेब जानोसै माबा नोरसिं थोरसिं होनानै मेजेम गगोना गवालै एसे ओंखारदों खोमा मेजेम नै अबेबा अबेबा मेजेम बारा खालामनाङानोलै आलौ जासिगोन आलौगोन मा दाउनाव आलौला मा थैखाबायना सना हायाना आफा सावनाय नुथारबायबा जेव जेव न'राव मेजेमानो गवासै माथो गसरनायासो गोथाव दा खिथुआवल' एसे मेजेम दङ गोमो खालै दाउआ नै मेजेम दङ गन्द' गन्द' ओंखारबाय एसे दाउआ इनो मा अबेबा अबेबा दाउआ फुरगेव गेव जायोना आथिं गोमो गोमोखाय दाउ नैलै मेजेमा खिथु खाथियाव अभार मार एकदमबारे अनाखौना फिसाजो आंना ओंखाम जाया मा जाया उन्दुलांबायहाय हाबाब नै जोंना नै हेपि दिवालि जागासिनो हनै मालायबा सोर गावदों मा मिन्थिनो बाबा फोथाराव जिन्दाबादसो मालाय उन्दुनो हागोन ना हायाहाय क'क्राझारावबो न' सेराव नानिया हले जा गिथारो बेस्रा बाबा ओइ दे जाय पार्टिखौ मोजां मोनो जाय पार्टिनो भट होदों बे देरहाबाथ' बयबो मोजां मोनखायोआनो माबा मोनसे आसाजों साबसिननिफ्राय हामसिन मावगोन बे पार्टिया साननानै होननानै मारदो बाबा थाम्फैयाबो खोरखिया मारदो देहायानो बारा सुख गैया फिसाजोआबो माने मोदोमानो दुंहांहांसो आरोना ओमफ्राय बिमायखौ पेरासिटामल लांफादो होननानैसो बुंबाय आङो उन्दुथोंसै आं आइजों एसे हाबहैनोसै नुहुरदों बाबाव आं थांनामा बिसोरजों बमबिजों लायनो आं थाङालै पेकेटैनो होखावथारबायहाय आयै नानिया नुबा गिखांथारसिगौमोन बियो जा गिखायो आयौ मोनसेयाव नै बावै एबारना आंबो सिखायसलायनांगोनलै मामि दिवालियाव दे लायबानो जाबाय सोर गावदों मानसिखौबो सिनायहरा बावै दुम मैयाबो हजोंहाय बिदिनोमोन ओमफ्राय जों एकथा देरथा आइया ओमफ्राय नै लदब गोदानानै दोनबाय आरोना ओमफ्राय नोरसिं खाहैदों दहाय खानाय जायाखै माने जाहां जायाहां जादोंमोन मानसिफ्रा नायदो गोमो बेदरा सुन्दरानो लाजाया एसे मोजां मोनबाय मा मैया मोदोम दुंखांनाया दिगदार खालामाखै बेस्रा मोनायावबो ओमफ्राय मुलि जानायजों जाबजों ग्रोब मोजाङै उन्दुदों आरोना ओमफ्राय आं मैया ब्लगखौनो फोजोबनो रोङासै आइजों बे आइ ओंखाम ओंख्रि संनायाव रायलाय होनलाय थानानै रायलाय होनलाय जानानैनो माने सेस आरोना ओमफ्राय दा आङो दोनथ'नोसै होननानै ब्लगखौ सिदा सिदा मोखां सुवा मा सुवा हाजिरा फैदों आरोना दासो सिखारदों आं 7:30 सिखारदों दासो जि उन्दुनो मोन्दों होननाय बायदि फिसालानि फरिखा जोबनाय जों जाबजों बिनि सिगाङाव माने फिसालानि फरिखा जों जाबजों एकदम आरो देहायाबो बोरैबा जों जाबजों एकदम सान्थि गैया आरो थाब सिखारा सानबाबो थाब सिखारनांगौ बिदि जागासिनो दंमोन आरोना दिनै एकदम दासो मोन्दों फ्रि आजादि होननाय बायदि 7:30 उन्दुबाय 7:30 उन्दुबाय माने मा मैया हरावबो 1थासोआनो जाखादों नालाय उन्दुनायानो ओंखायनो थ' दा आङो दोनथ'नोसै जायफोर आंनि बे सिम्पोल सा ब्लग्सखौनो फरायनायदोंमोन आङो बिजनियाव दंफैयो गावनि जोनोम जायगा न'आवहाय बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना स' बाय बाय सना थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय